गिबियावनो गासै बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आरोबाव बरायनानै लाखिनाय जाबाय। दिनैहाय आं बिथां गबिन्द बसुमतारी बिथाङा दिनैहाय मोनसे खोथा बुंदों आफादनि नङा पृथिबि नारायण मेसदेब बिथांनि सायाव बुंदों आरोखि सोंखारिलायबाय थानायखौबो नुनो मोनदों। पृथिबि नारायण मेसदेबाबो बुंबावदों गबिन्द बसुमतारीनि सायाव खोथाखौ होनदों। थिगैनो दङ बिथांमोननि जाखिनि बुंलायलायबाय थानाय बेफोरो मोनसे कमेडियान बा इन्टारेस्टिं जादों आरोखि। गबिन्दआ सानसे समाव बिखौ गावनि फिसा बायदि मानिदोंमोन बा फुजिनानैबो बा बाख्नायनानैबो लादोंमोन। जेब्ला गोजोन गोरोबथा जानानै फैयो जेब्ला इलेक्शन टाइम जायो ओरैबायदि क्लोज ओरैबायदि माने मोजां आरोखि दा पृथिबि नारायण मेसदेबनिख्रुइबो साबसिन हामसिन जोंनि बे बिटिआरआव साबसिन हामसिन रावबो मानसि गैया बेफोरबायदि बुंलायनाय नुदोंमोन आरोखि खोथाफोरखौ बुंनाय माने पृथिबि नारायण मेसदेब बेबायदि रावबो जोंनि बर'नि गेजेराव रावबो बेफोरबायदि मोजां मानसि गैया बे टाइपनि थाङो खोथाया। नाथाय दिनै फैयै फैयै ओरैबायदि बाहायदोंमोन ओरैबायदि इउज खालामदोंमोन दा गबिन्दआसो उल्था गिनो गोनां जादों। मानो दिनै जाय मानसिखौ आंगो खालामनानै लादोंमोन जाय मानसिखौ दिनैहाय बिथाङा क्लोज खालामनानै लादोंमोन नाथाय गबिन्द बसुमतारीनि जिखिनि फोरमान नन ट्राइबेलफोरनि बाथ्राखौ बुंदों दिनै पृथिबि नारायण मेसदेबा मा खालामनांगौ मा खालामनाङा आरो बिथांखौ सिगिबावदों धमकि होजाबावदों दिनै बेफोरबायदिखौ नुनो मोनदों। धमकिया बिथाङा होखागोन नाथाय गबिन्द बसुमतारीनि माखासे दुरबलथायाखौ पृथिबि नारायण मेसदेब ना मा बिथाङा मोनदों आरो जाखिनि फोरमान लेखा बेफोरखौ बिथाङा मोनदों बावहायसो बिथाङा दिनै गोरा जानो हमदों आरो जाखागोन जाजाथावथाव गबिन्द बसुमतारीनि दिनै सोरबा सासेखौ बायदिसिना खोथा बुंनाया बियो मोजां जायाखै होननानै आं सानो। आरो दिनै बिथाङा बुंनांगौमोन जे पृथिबि नारायण मेसदेबा सोर दिनैसो सोर होनबाथ' जानाय नङाना नोंथांमोन बायदि दैदेनगिरियानो दिनै बिथांखौ पृथिबि नारायण मेसदेबखौ मा खालामदों राजानि फिसाज्लाबो होननानै बुङो मालाबा बिथांनि खुनु सिनसाब बा खुनु सिनायथि गैया बेफोरबायदिबो बुंदों नोंथांमोना मालाबा बुंदों मालाबा राजा बंस'नि मेस कसारिनो बायदिसिना राजायानो बिथाङानोमोन राजा फोलेरनि मानसि होननानै बिथां बुंनाया नोंथांमोन बायदि दैदेनगिरिफ्रानो बुंदोंमोन। दिनै नोंथांमोन बायदियानो नोंथांमोना दिनै मानो बेफोरबायदि पृथिबि नारायण मेसदेबनि सायाव बेफोरबायदि बुंनो गोनां जाखो मानो बेफोरबायदि सोंखारिलायनो गोनां जाखो थ' नोंथांमोना बिथांनि गबिन्द बसुमतारीनि जाखिनि सोंखारिनाय जाखिनि बाथ्रा बुंनाय बेखौ नायलांदो। এটা এন্টি সোশ্যাল আৰু এন্টি নেশ্যনেল এজন ব্যক্তি হয়। পৃথিবী নাৰায়ণ মেছ আচলতে সমাজৰ স্থান নোহোৱা তেনেকুৱা এজন ব্যক্তি হয়। তেওঁ নিজকে বিভিন্ন সময়ত বিভিন্ন দল সংগঠনৰ চৰকাৰৰ লগত যোগাযোগ কৰা মধ্যস্থতা হিচাপে প্ৰতিষ্ঠা কৰিবলৈ চেষ্টা কৰি আছে প্ৰচাৰ কৰি আছে কিন্তু সমাজে তেওঁৰ মধ্যস্থ কৰাৰ কামবোৰ স্বীকৃতি দিয়া নাই। সমাজৰ তেওঁ স্বীকৃত তেনেকুৱা ব্যক্তি নহয়। তেওঁ যিবোৰ বক্তব্য কৰে কাৰোবাৰ প্ৰৰোচনাত কাৰোবাৰ এজেণ্ট হিচাপে কাম কৰি চৰকাৰক কেনেকৈ অসুবিধাত পেলাব পাৰে বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত কেনেকৈ ভুল বুজাবুজি সৃষ্টি কৰি অশান্তি সৃষ্টি কৰিব পাৰে সেই উদ্দেশ্য আগত ৰাখি তেওঁ কথাবোৰ কয় আৰু সেইকাৰণে তেওঁ আচলতে অকল কাউন্সিল চৰকাৰে নহয় ৰাজ্যিক চৰকাৰৰ বিৰোধী কৰা তেনেকুৱা দুষ্ট চক্ৰৰ এজেণ্ট হিচাপে কাম কৰি আছে। সেইকাৰণে তেওঁৰ কথাত কোনো মূল্য নাই আৰু তেনেকুৱা বৈধ নাগৰিকবিলাকক কোনেও জোৰ জলকে ইয়াৰ পৰা খেদাই পঠোৱাৰ কথা বা তেওঁলোকক সকলো অধিকাৰৰ পৰা বঞ্চিত কৰাৰ কোনো প্ৰশ্ন নাই। সংবিধানে সকলোকে সমান অধিকাৰ দিছে সেইকাৰণে তেওঁলোকে কোনেও ভয় খাব নালাগে আৰু পৃথিৱী নাৰায়ণৰ নিচিনা এজন অপদাৰ্থ লোকৰ বক্তব্যত কোনেও বিশ্বাস কৰিব নালাগে। बर' रायजो राजा नोंथांमोना नायबाय जानांगौ आरो एन्टि ससियेल खामानि मावो होननानै दिनै मानो बुंनो गोनां जादों। बै समाव इउपिपिएलआव थाबनाय समाव इउपिपिएलनि सासे बिथाङाबो गोख्रों बिजाथि जानो नागिरदोंमोन नोंथांमोना बे समाव एन्टि ससियेलखौ नुवाखैमोन बिनिखौ बिथाङा दिनै मिडलमेन जानानै
खामानि मावदों बेफोरखौ सोर होदों नोंथांमोनानो होदों नोंथांमोनानो खाबु होदों रावबोथ' खाबु होआखै बेवहाय नोंथांमोनानोथ' चान्स होदों बिथांमोनखौथ' नोंथांमोनानोथ' दिनै मिडलमेननि जानानै एनएलएफबिनि जानानै बिथांमोनखौ सावरायहोबाय थादों नोंथांमोनानोथ' दिनैहाय बेखौ मिडलमेन खालामनाया नोंथांमोननिनो बियो आखाइ थागोन बावहाय नोंथांमोना जुदि बुङाबा बिथांमोनालाय माबोरैथो मावनो हानो एन्टि ससियेल खामानि मावनायखौ नोंथांमोनानो बे एन्टि ससियेल खामानि मावनायखौ नोंथांमोना नुवाखैमोन नामा जेब्ला नोंथांमोननि गोख्रों इउपिपिएल प्रमद बर'नि दैदेननायाव हाबदोंमोन दा नोंथांनिनो माखासे जिखिनि लेथ्रा खामानि मावनाय बेफोरखौनो दिनै धमकि होदों होजाखागोन होजाथों होनांगौबो आं बेखौनो लुबैदों जे जाय गबिन्द बसुमतारी नोंथांखौ जों बुंनो समाया बैसोआव जोंनि देरसिन बिब्थिनि बैसो समान नोंथाङा जों नोंथांखौ बुंनो समायामोन नाथाय दिनै बुंनो गोनां बायध'था जादों नोंथाङा दिनै सासे बर' रायजो राजानि मा मोजां खामानि मावदों बे खोथाखौ रोखा खालामनानै ला आरो एक नाम्बाराव प्रमद बर' दाबो बुंबावगोन आं नोंखौ नोंथाङा सिंगापुरनो सुइजारलेण्डनि बाथ्राखौ बुंदोंनो बाद दोन सुइजारलेण्डनि बाथ्राखौ सिन्था दाखालाम नोंथाङा बिटिआरखौ माबोरै डेभेलप खालामनो हागोन आरो नोंथाङा नोंनि समस्तियाव सिसि ब्लकआनो लामा गुवार गुवार जानानै दं बेखौ माबायदि नोंथाङा मा खालामनो हागोन बेनि बाथ्राखौ सिन्था खालाम आरो पृथिबि नारायण मेसदेबखौ नोंथांमोनानो गोजौ दैखोदों खर' दैखोदों राजा बंस'नि फोलेरनि खालामग्राया नोंथांमोनानो खालामदों प्रमद बर'आनो एक नाम्बाराव बेफोरबायदि खालामदों दिनै प्रमद बर'आ गावनि समस्ति गावनि एरियाखौ सिंगापुर बा सुइजारलेण्ड बिबार बागान गोजा खालामनो नागिरदों खालामना दोननाया मोजां आरो नों बिटिआरखौथ' बाद दोन हाखाया मिसानि बाथ्रा नोंथाङा नों जि जायगायाव रङियाव थायो नोंथांनि एरिया बाउन्डारिखौनो बिबार गायजोबनानै दोन बिबारजोंनो जाहाथे जोङो बिबार मोदोमनाय बिबारजोंनो जों जाहाथे थाङोब्ला दान्दिसे सिंगापुराव थांनि होननानै जों बा सुइजारलेण्डआव थांनि नोंथांनि न'आव थाङोब्ला जिरायनो मोनहैनायफोरबायदि फुल बागानाव बा मिथिबाय बेफोर गायनानै दोन आरो रङिया मेइन टाउनाव मेइन र'डआव बिराद स्टेन्डार्ड मेनटेन खालामनो नाजा मानोथो नोंनि रङियाखौलाय नोंलाय मानोथो खालामनो हायाखै नों जि जायगायाव थायो जि जायगायाव नोंथाङानो ओंखाम जायो थायो न' बां दङ बेखौ मानो खालामनो हायाखै नोङो जानो हागौ बे आसाम बेखौनो नोङो बिटिआरआवबो सोनो नाजादो बेखौबो सोनो नाजादो नोंनि रङिया एकदम न'सिमखौबो ओंखायनो नोंथांमोना माखासे खोथाफोरखौ सानै हयै बुङोब्ला मोजां जागोन थ' लोगोफोर बावहाय माखासे खोथा गाज्रि खोथा जुदि गाज्रि इउज खोथा बाहायदोंब्ला नोंथांमोनाव बर' रायजो राजानाव आं क्षमा बिनाय थाबाय थ' आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बेखिनियावनो दोनथ'बाय जय बर'